रग' होना फैलायबायना खनसुलाम्मा जाया लोङा ज्रावनो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै फुङावनो नै एकदम दुगैस्रां लोबस्रां स्र' रेडि आरो ना बेलेग जायगायाव थांनो नागिरदों आरो ना दाबसे जायगायाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नै दिनैसो माने बिराद खुसि आरो ना लोगोफोर दिनैसो माने न' सिंनिफ्राय एसे माने आसुगुर गावगासे ओंखारनो मोनहांदों आरो ना लोगोफोर जि गोबाव जाबायहाय लोगोफोर जेरावबो बाहेराव थाङिया बा बाजार सहरफोराव थाङिया दै लोगोफोर ओमफ्राय दिनैसो माने एकदम फिसाला सिसाला लांफाय आं लोगोफोर एकदम हारसिङै थल'ल' थांथारगोन आरो ना स्र'नो ओमफ्राय फिसालाफोर लांबाथाय बिराद खायसो जायो गाफ्ले गुफ्ले बिदिनो मेथाइ जानाय आरिनाय अनेक बाथ्रा आरो ना बिमाबाथाय बिदिनो बिराद खस्थ' जानाङो ओमफ्राय आङो बिफाखौ दसे लाखिथ'हाय आं दानो फैगोन ओरै होननानै माने खोन्थाबाय आरो ना लोगोफोर दिनैसो माने बिराद गोबावनि उनाव बाहेरायाव ओंखारहांदों लोगोफोर थौदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै एसे गोबाव थाइनैनि देलायनाया नस्थ' जाजोबलाय लांबाय आंना एसे गोबाव भिडिअ लालांसै ओं लामा बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो माने फिसाफोरनि स्कुलाव थांहांदों आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै लोगो आंना साननैसो नुयियावनो बुजोबथारबायसो नोङो मासे मोदोम जादों नोङो मोदोम जाथाय मस्थ' बिजि थुजाबाय थानाय भिटामिन जादों जायाखै अपारेसन जानानै बिजि थुजानायालाय दे भिटामिन हरोना इदियावनो मोदोम जायो बे डक्टरफोरा मोजां भिटामिन बथल मुलि हरोना ओमफ्राय इयावनो देहाफोरा मोजां जालाङोहाय गिलिरसो जायो सायोसो जि गोबाव जाबायमोन आरोना दिनैसो माने गथ'फोरनि मासुल होनो थाहांदों आरोना लोगोफोर माने सरकारि स्कुलाव फरायहोनाय बायसासो खालामना दोनथ'दोंमोन जेबो माने थाइसेबो हैयाखै आरोना रिजाल्ट टिजाराथ' बादों दिनै मेदामजों रायजाखाग्राय दोङो जि बायसा काराखा जोंना मेदामा रायगोन मेदामा रायखागोन जोंखौ एसे गोबाव फैसा होआखै इसेबाबोथ' रायजाखानांसिगोन खर' गंलायना थांनांसिगोन आरो ना अस्लामा ओंखाम संबोदों नोङो संबोआखै आंबो बोराया संनाय दा फैनायावनो सना गनाखौ नायलांसै आरोहाय फैबायबो थानो सोलाबा दे गेरेन्टि नामा हा गेरेन्टि नङा आसान ओइ सनाबो हरनाय फैनायावनो एसे नायखालांनि र' खोमायाव एसे लानानै रानि बायदि नुखागोन नै सर माया गानगोन बिखौलाय सर थैगोनसै एसे गिदिर समायथारनाय नङाहाय बेथ' गाज्रि फाज्रा ओइ मालाखौ नायदोहाय अबे मोनसे दोन रायजाबाय नुबा संदो बासिना होदो बेखौ दामाबा बेसे बेखौ मोजां मोनदो गोरलैनो बेखौ खेवनायखौ मोजां मोनदो नायखोबा हेबजोब्बाय मोसौ रसाव हेबनाय बायदि ओइ खुलिदि रग' होना फैलायबायना खनसुलाम्मा जाया लोङा ज्रावनो 20,000 बेसेमोन नोंना 19,000 80 थाखा मोननि ना ओमफ्राय आंहानिया 16,000 बेसेबा आरोना बोसोरसे मानि होआखैमोन ना थांलायबाय जाया लोङा रग'नो दायो अफिसाव हाबना फैबाय आरोना जोङो गथा होनाय जाबाय आरो बिखायानो खावसे थांजोबो होनलाय थांनाय एसे बाजार खालामना लाबोसाबबाय नै थफ्ला मा लाबोदो नाय दाना लाबोदोलां अमानि सापर इयो बेखौनो खुलिलायबाय अमानि सापर लाबोदो इनिफ्राय देलायग्रा एसे लाना फैबाय आं देलायग्रा एसे लाबोबायब्रा नै सना लाबोदो इयो फिसालानि पेन दर्जनसो लाबोखाबाय आङो फरिखा दं नालाय ओमफ्राय नै मेथाइ मोनसे लाबोबाय ओमफ्राय मालाखौ ओरैनो हाबा दंना हाबायाव गानलांनांगौ ओमफ्राय ओरैनो एसे खम दामिनि लाना फैबाय आरो इयो बाबु फिसानि पेना
थाइबानि बेलियो बेल ओमफ्राय मुजा बेलानो बेसेबा माबाबाय बया जाजोब्बाय ड्रेसा सोलायो ड्रेसा सोलायो मास मोनसेयाव 900 ब्रा 900 ओमफ्राय इखिनि जादो गासै ओमफ्राय आरो बाखि बुखि कत बाथ्रा थायोना र' स्कुलाव थांनायानो सानजाबोलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बोराया मा ओंख्रि संना दोनखोथाय 12ता 1ता जाबोलायलांबायना आंहाबो गोबावजो नै बिलाहि आलु ओमफ्राय सयाबिन संबाय आरोना लाइट होनि र' एसे खोमसि जादों लोगोफोर बिलाहि आलु सयाबिन ग्रेभि संना दोनदो लोगोफोर बोराया ओमफ्राय आंथ' आरो संफैनोनो सोलाबासै ओमफ्राय नैबा मा ओंख्रि मटर आलु ओमफ्राय मा इयो बिफा हा मटर आलु जोगोनार नै इयो नै लोगोफोर दिनैथ' निरामिस नालाय जेबो जाखाया निरामिसखौनो बरिया संना दोनबाय बोराया लोगोफोर नै ओमफ्राय जाखांग्रोन मोना एकदम मोनसे खामानि हाबाफारि लालायबाय आरोना लोगोफोर जोङो नै आब'आ एमाव बिबार खाबाय नै आंबो खाबाय ओमफ्राय नै फार्स्ट टाइम दिनैसो माने आब'जों आंजों एमाव देयानदों आरोना गोथाव जागोन ना जाया आब' गोथाव जायाबा एमाव मना लाग्राखौनो बुगोन गोथाव जायाब्ला आंखौसो बुबावनो ओंखारबाय नै बिब'आ आंखौसो बुगोन नो गोदै जायाबा गोथाव जायाबा जागोन दे आबे जागोन आब' गोदै गोथाव मस ओरैबायसा माने कापसे लोंबानो बेलथायना थालायनाय खालामगोन आं दिनैयो साफात बागानाव थानाय बायदि मोनलाय जांबाय ओमफ्राय एमाव बिबार ओमफ्राय मा होबावगोन बावगारलायलांबायहाय गोदोनि बर'नि नेमखान्थि इफोरो दा देफेरा बावगारलायलांबाय देथारलाबो ना ओंखायनोथ' मा होयो मा होआ बावगारलायलांबाय दाना बांसिन मा होनदो बायनासो फोनो दानि जुगाव देनो रोंलाना देनाय नायनि र' गोदै जागोन ना गोखा जागोन जाजोब्बाय आरो इखिनियानो आब' खान्थाल बिलाइ ओमफ्राय आनारस बिलाइ ओमफ्राय मा होबावनांगौमोन बेखिनियानो जागोन माथो दंफां राखेब बोलायो मालायफोरा निम बिलाइबो होनायलाय खोनायोस' निम बिलाइया निम गोजा देनांगौ निम गोजा होदोना मोखोना होआबासो निम होनांगौ दे होमबालाय जाबाय आरो नै लोगोफोर जोंनि एमाव देनो गोनाङा बेखिनिल' होगोन आरोना एमाव बिबारा नै मोखोना बिबार ओमफ्राय आनारस इनिफ्राय माबा खान्थाल बिलाइ जाबायहाय ओइ माबा लायना फै सान्द्रि लाबोफायाखै सान्द्रि लायना फै उन्दुनो ओंखारदों नामा सानबा गोलाव जानायखाय सैमा हां लालायबाय लोगोफोर दिंखि देथाराखैना जिबायदि गरम मोनखाबाय हाङानो गलांसै मावना जानो बे जुगाव ओंखायनोथ' मानसिफोरा दाना एमाव देनायखौबो गारहोलांबाय फिथा मिलावसो हरो ओमफ्राय फिथा सौराय देनायखौबो गारलायलांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय एमावफोरखौबो मा होयोमोन मा मायोमोन रावबो मिथिलाय लांला एसे गेब्लेहांबाय र' गेब्लेहांबाय ना खनसे सालिनोसै दे दिंखियाबो जागाबो गैया मानसिल' हाबजानाय दिंखि जागायाबो आरो ग्रोबग्राबथार बारा फिथा बायसा जालायनाङाथ' एमावनि महर जाबानो जासिगोन दिस्टार्बथाराय नोंबो मा थफायोलाय हो अमानि आदारा हाखानोसै दा न' बे हाखाना दोनदो आरो सोरांबारा गथ' गथाय उन्दुयैयावनो अबे सौजानो गिना र' होनलायदो दिजिमलानि बायदि खालामगोन आं दानो सौवाखैबा मानसियानो खिथुखौनो माबाखौनो दिजिमलानि बायदि खालामजानो गिद' ओरैनोबा बिहामजो गैया ओरैनोबा बिहामजो मोनथ'वाखै फिसाजोसो दंमोन गेदेर हाबा हरबाय मालाय फैलाय थांलाय दे सालायग्रोनांगौ ना देनांगौ बैयाव नाङो खेला खुन्थियाव देना लाबोखांबाय नै लोगोफोर एमावखौ इनिफ्राय आब'आ दै होनानै नाबाय आरो नै फिथा सावनाय बायदि आसि खालामहांदों जों ओमफ्राय दा इखौ लादु बानायसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय लादु बानायनानै इयाव दोनस्लायसिगोन ओमफ्राय लोगोसे मोखां होसिगोन आरो नै माबा मोखांबो होलायनांगौनो मोखां नङाबा एमाव जानाय नङा खोमा ना आब' जानाय नङा ना
नै एमाव बोरायखौ होबावलायनांगौनो आरोना इफोरबायसा देखांनानै पुराना एमावखौ माने सायाव सास्रोना होनांगोन दाहाय लादु लादु बानायखांनानै जों बानायबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय दा अ खायसे खायसे माने देफेराबो ना एमावफोरखौ फिसा होनाय दै थाइसे थाइसे हो थाइसेयावनो माने जुमाय जौदु थाइसे जाखानाय रोसो रोसो जालांनायनि थाइसेयावनो बारा जाखादों बैसागोआव रायजोफोर ओरैनोबो माबा कालारखौ गोजा नुखादों ना बारा जामारदोहाय बिबारनि नालाय थ' कालार बुखांसोगारदो गोदैलाय जारलाय जाबानो जाथारसिगोन आरो मस मस माइब्रा बिदैफोरखौ बैसागोआव दायो लादु बानायखांबाय दै लोगोफोर नै ओमफ्राय लादु बानायखांनानै ओमफ्राय एबार मोखांखौ होनोसै आरो नै होबाय आब'आ ओमफ्राय नै इदि फ्रि फ्रि होनांगौ आरो मोखांखौ ओमफ्राय सालिना होनोसै आरो ना माइरं सालिनाय बायदि ओरैहाय फिदिंना होनोसै होमबानो माने मिक्स जाजोब्बाय आरो ना मोखाङा नांजोबसिगोन आरो ना लोगोफोर नै जाथ'बाय जोंहानि मानसिया खामलानिफ्राय फैबायमोन नामा बर'ग्लाबबाय बेरग'लांबाय वाव जाबावलायबायसो वाव बरिया नांखासिगोन इयो मा होनदों आब' मोखांखौ होबाव औ होबाव मोखांखौ जिगाब दोनलायबाय आरो ना लोगोफोर नै दाला सिङाव एमाव देनायनि मोनसे आइडिया इयो सानलायबाय 10, 11, 12 बरिया लोगोफोर 13 नै मा 13, 14 बालामे बालामे चला गया 15, 16, 17 18 19 जाथाव जाथाव नुलायबायहाय नै लोगोफोर जाथाव जाथाव मोनलायलांबाय आं साननायजों गथा गथा आइ जरा जरा गोजा बे जरा गैया इसोर माइसि भाग्य गोनांहाय बेथो ग्रोबथारहाय लोगोफोर जरा जरानो आसरितसो बे जराबो गैया बेबा एसे खस्थ' खालामनांगौ ओंखायनोथ' दाबायदि हिनजावफोरजों बायजायोथ' आरो दाबायदि हिनजावफोरा बायो ओंखायनोथ' नुवाखै माइ जिगाब होलायनांगौ एसे मोजां उन्दुहोलायनांगौ जिगाबाव उन्दु आरो हरथाम एसे मोजां फुथुलायनांगौ इबो हरथाम फुथुनासो खागोन आरोना लोगोफोर माने लोगोफोर एमावखौ बिराद मोजां देखांबायबो ओमफ्राय लोगोसे माने जिगाब बनानै आरामसे लादु बानायनानै सानथाम फुथुगोन आरोना सानथाम फुथुनानै उनावसो माने सानथामनि उनाव माने फोजाफिनगोन दे लोगोफोर नै जाबाय आरो दायो रेडि फोजाबाबो नुगोन दे फोजाखालि नुगोन फोजाखालि एसे देखायनोसै ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय खोबथेना दोनसिगोन आरोना आब' इखौ होबावगोन खर'खौ गा होनदो दे इयाव हरथाम मानि गानदो दे मैनाव हिनजाव गोदान बायदि ख्लोब खोब्बाय लोगोफोर ओमफ्राय सानथाम हरथाम फुथुसिगोन दायो बेखौ